हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना शेयार खालामगोन जे आधार कार्डजों माबा मोनसे एकाउन्ट एबा बैंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक जादोंना जायाखै एबा जोङो आथिखालाव साफ्रोमबाबो गोनांथि गोनां जे माखासे सरकारनि आसनि जेरैहाय अरुणोदयानो होन पीएम किसाना होन माबा मोनसे रांनि हाबनांगौ दोरखारफोर जायोबा एबा गोनांथि जायोब्ला जोङो एकाउन्टजों आधार कार्डआ लिंक थाथारनांगोन। बेनि थाखायनो जोङो गोबां फस्थायनांगोन जाय नोंथांमोनहा आधार कार्डजों एकाउन्टजों लिंक गैया अब्ला जोङो माखासे प्रब्लेम फेस मोगा मोगि जायो। बेनि थाखायनो जोङो बयनाबो आधार कार्डजों एकाउन्टजों लिंक जानो नांगौ। बेनि थाखायनो बे भिडिअनि बागै जोङो एकाउन्टजों आधार कार्डजों जोङो स्टेटास चेक खालामगोन लिंक जादोंना जायाखै एबा मोनसे आधार कार्डनि गेजेरजों मोनबेसे एकाउन्ट बेंकनि एकाउन्ट लिंक जानानै दङ जोङो बेनि बागै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन एबा जों चेक खालामनायनि मोनसे स्टेप बाय स्टेप प्रसेसखौ जों बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन आरोना लोगोफोर। अब्ला जों भिडिअखौ गोबाव खालामला अब्ला जों बे भिडिअखौ जागायनोसै। जायखिजाया नोंथाङा ब्राउजार ला दायो आङो क्रम ब्राउजाराव फैबाय। बेनिफ्राय नोंथाङा जायखिजाया UIDAI.in बेबादि मोनसे टाइप खालाम आरो सार्च खालामदो। अब्ला जोङो बेबादि मोनसे जोंनि इन्टारफेस मोनबाय। दायो बेयो जाबाय आधार कार्डनि मोनसे अफिसियेल साइट आरोना। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो अब्लानो नोंथाङा लोगो लोगो बेबादि मोनसे इन्टारफेस फैगोन। दायो जों गाहायाव लेंगुवेज सेलेक्ट खालामनो हागोन। नोंथाङा इंलिसाव होयो एबा हिन्दीआव होयो नोंथांनि बेयो चइस मथे। दायो बेबादि मोनसे अफिसियेल साइट एबा बे इन्टारफेसा नुजाफैबाय आरोना। बेनिफ्राय जों गाहायाव नायगोन जोङो एकाउन्टजों लिंक स्टेटास नायनो थाखाय गाहायथाराव नोंथांमोना बोखोदो। बेनिफ्राय जोङो आधार सार्भिस नोंथाङा नुनो मोनदों बेहाय नोंथाङा क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव जों बेबायदि मोनसे इन्टारफेस फैबाय आरोना। भेरिफाइ आधार नोंथांनि आधारखौबो भेरिफाइ खालामनो हानाय जायो। बेनिफ्राय गोबां अपसन दङ बेवहाय नोंथाङा बेहाय नायनो हायो मबाइल नाम्बार भेरिफिकेसन खालामनाय एबा भेरिफाइ खालामनाय। दायो जों बेहाय नुनो मोनदों आधार लिंकिं स्टेटास जों बेहाय क्लिक खालामगोन आरोना। बेवहाय जोङो बेखौ जोङो नुनो मोनबाय। लगिनाव नोंथाङा क्लिक खालामना होदो। लगिनाव क्लिक खालामखांनायनि उनाव जों बेवहाय आधार कार्ड एन्टार खालामगोन। बेवहाय आधार कार्ड एन्टार खालामनायनि उनाव नोंथाङा बेहाय केपचा कड मोनदों। बे केपचा क'डखौ जोङो गाहायाव एन्टार खालामगोन। गाहायाव मोनसे नुदों बेहाय केपचा क'डखौ एन्टार खालामखांनायनि उनाव सेन्ड अटिपिआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेनिफ्राय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बाराव अटिपि हाबगोन आरोना। बे अटिपिखौ नोंथाङा एन्टार खालामनानै लगिन खालामनो हागोन आरोना। गाहायाव मोनसे लगिन मोनगोन। बे लगिन अपसना गोथां गाबनि जागोन अब्ला नोंथाङा लगिन खालामनो हानाय जागोन। अब्ला आङो दायो केपचा क'ड आरो आधार कार्ड नाम्बार आङो एन्टार खालामखांनायनि उनाव सेन्ड अटिपि बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनसे नोंथांनाव अटिपि फैगोन आरोना। 4 डिजिट्स बा 5 डिजिट्सनि बेवहाय नुनो मोनदों 6 डिजिट्सनि अटिपि फैबाय। बेखौ कपि खालामदो आरो नोंथाङा गाहायाव मोनसे अपसन नुनो मोनदों बावहाय पेस्ट खालामनानै होदो आरो नोंथाङा लगिन खालामदो। अब्लानो नोंथांनि आधार अफिसियेल साइटआ एबा नोंथांनि प्रफाइला गेवबाय। बेनिफ्रायनो नोंथाङा नोंथांनि एकाउन्टजों लिंक जादों एबा जायाखै बेखौ चेक खालामनानै लानो हानाय जागोन। नोंथाङा बेवहाय नोंथांनि आधारखौ मा खालामनो हायो आपडेटबो खालामनो हानाय अपसन दङ बेवहाय लोगोफोर। बेनिफ्राय जोङो गाहायथाराव फैदो मोनसे बेंक सिडिं स्टेटास जोङो बिदि मोनसे अपसन नुनो मोनबाय। बेवहाय बेंक सिडिं स्टेटास बेबायदि अपसन नोंथाङा बाव क्लिक खालामनायनि गेजेरजों एकाउन्टजों लिंक दंना गैया जों बेखौ नायनो हानाय जागोन। दायो नोंथाङा बेबायदि मोनसे अपसन नुनो मोनबाय। नोंथाङा गाहायाव नुनो मोनगोन नोंथांनि एकाउन्ट एबा आधार नाम्बार 4 डिजिट्सल' बेहाय श' जागोन। बेनिफ्राय नोंथांनि बेंक माबे बेंकआ नोंथांनि आधारजों लिंक दङ बेखौ नोंथाङा नुनो मोनगोन। दायो आंहा स्टेट बेंक एबा SBI दंमोनब्लाबो बेजों आंहा लिंक गैया। नाथाय इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक जाय पस्ट अफिसनि बेंक आं बेखौ दाख्लै बावैसो खुलिनाय जादों एबा बेहाय आङो बेजों आंहा लिंक दङ। बेहाय नोंथाङा नुनो मोनदों बेहाय एक्टिभ बेवहाय बेंक सिडिं स्टेटास बेहाय एक्टिभ आरोना। बेयो लिंक जानानै अलरेडि दङ। बेनो जाहैबाय आपडेट हिसाबै नोंथाङा नुनो मोनगोन सेप्तेम्बरनि 1 थारिख बे समावसो आङो इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक बेहाय एकाउन्ट खुलिदोंमोन नालाय डाइरेक्ट आधार कार्ड लिंकजों बेहाय जानानै थाखाबाय आरोना। लिंकआ अलरेडि नोंथांमोना बेनि गेजेरजों नुनो हाबाय बा मोनथिनो हाबाय। जेब्ला नोंथांमोना गोनांथि जायो चेक खालामनांगौ एबा एकाउन्टजों आधार कार्डआ लिंक दंना गैया एबा जादोंना जायाखै जेब्ला नोंथाङा नायनो गोनां जायो अब्ला बे बेनि गेजेरजों नोंथांमोना जानो हागौ हेल्प जानो हादों एबा हेल्प हिसाबै नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ जादों। अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय बे भिडिअनि गेजेरजों बुजिनो हाबाय एबा स्टेपखौ मोनथिनो हाबाय जे नोंथांमोनहा आधार कार्डजों एकाउन्ट पासबुक एबा बेंक एकाउन्टजों लिंक जादोंना जायाखै बेखौ जों बोरै चेक खालामनो हायो एबा उइदाउट बबेबा
CSP ब्रान्स बायदिसिना एबा बेंकफ्राव थांनानै बा बबेबा कम्पिउटार दखाननि हेफाजाबजों नोंथाङा बेखौ चेक खालामलायनाङा, जाहाथे नोंथाङा गावनो गावनि आखाइजोंनो नायनो हायो एबा आसा खालामबाय बे भिडिअ नोंथांनि थाखाय हेल्पफुल जादों। बेनिखायनो रिक्वेस्ट खालामबाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ दोनबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो हाजासे शेयार खालाम, जाहाथे नोंथाङा गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। थेंक इउ फर वाचिं।